Dipasin jam jengnya. नुदों दा बे थाइबें जाख्रुबनायखौ गोथाव नारेंखलाबो गोथाव ओरैबायदि गोथाव भारत बर्डार दादगारि बाजाराव दिनैहाय माने क्रिसमासनि ओरैनो जास्ट बाजाराव फैनो फैदों बेफोरखौनो लाइभ होबाय आरो बेयावनो फानदोंनो थाइबेंआ बिराद मानसिफोर बायो नै एसे नायलांनो हागोन दादगारि बाजारखौहाय माबायदि जायो मोजां वादों नै गथ'खौ भुटानिसफ्राबो नोगोद बायो आरो हा गस्लाफ्रा एभेलेबेल 100 खालायनि नै नै कहाँ से भाई मनु हाँ बोलिए कहाँ से हम हाँ तो गुरुफला से गुरुफला नायलांदो लोगोफोर दसे दादगारि बाजारा माबायदि सोमखोरब्रा ओइ आदा बहा दंब्रा भारत भुटान बर्डार दादगारि बाजार दादगारि आच्छा नैबे इलामि लंपेन्ट माबा बे मोनजोबो आरो नै लेडीज को जेंट्स को छैन लास्ट मास हो कोटी कोटी को हो नोंलाय मा लायदों है ओरैनो बाजारसो बेरायला बायनो फैदों एसे माबायदि जायो बाजारखौ नायखावफैदों आङो नायलांनो हागोन आरो भुटानिसफोर बहुत फैयो नै ओरै गिदिंबावनि नायबाय थादे मा मा मोनो मा मा मोना एसे देखायनि सोरबायदि बायो सोरबायदि बाया राम्रो हो यो बुनु नै बिदिबो मोनो लोगोफोर बिब्रिबाब्रा नै इदि मोनगोन आरो बरिया बरिया माल मोनगोन 50 थाखा अबेनिफ्राय घरखर बेंगलावसो আচ্ছা বেঙ্গল থেকে আইছে বেঙ্গল থেকে এসেছি বউ বাচ্চা সবাই ভালো ছিল না ভালো ভালো একদিন তোমাদের বাড়ি চলে যাম দে নিমন্ত্রণ করে আসবো দে কোন সাইডত বাড়ি শুয়োরের মাংস তো না খাওয়া পারিব আমার ঘরত গলে মুরগির মাংস খাওয়া পারিব পাঠার মাংস খাওয়া পারিব তাই নাকি তাহলে বাড়িত ছিল না এভেলেবেল আচ্ছা একদিন চলে যাম দে তোমাদের বাড়িত নিমন্ত্রণ করে আসবো দে আচ্ছা माने आंबो बांग्लानि रायलायनायदों आरोखि जाखोना जादिया औ माने ओइ भाई আমাদের বাড়ি চলে যাব এতিয়া তো যাব না একদিন আসো হ্যাঁ বউ বাচ্চা সগাই নিয়ে আসো আচ্ছা দে नायलांबाय थादो लोगोफोर मा होनो एसे ब्रह्म आमगुरिनिफ्राय दादगारि थांबा बेसे टाइमाव ओइ माबाल' लागोन आधा घन्टाल' लागोन टाइमा ओमफ्राय मा होनदोंनो आमगुरिनिफ्राय मोजां मोजां सोमखोर बर' नोंनि भिडिअ हिट नांखायोलै आदा थेंक इउ ब्रादार ओरैनोलै जास्ट नै ओरैबायदि जैया मैया दंखायोलै बाजारा दादगारि बाजारा मा लानो गोसो नै इलामि लंपेन्टफ्रा नै मोजां मोजां दं 100 खालायनि मोनलाबायो आरो ओमफ्राय बहुत मानसिफ्रानो फैयो आरो ओरैहाय लंपेन्ट बायनोहाय ओइ ओरै थायो स्टेपआ नै ओमफ्राय बेसे बेसे दामनि दंब्रा आदा सोंना है बारा दाम गैया रा माबा खालायल' दङ मा होनोमोनलाय 100 खालायनि दंलाबायो औ 500 600 400 200 300 नि बहुत क्वालिटिनि दं आरो नों मा जात लानो गोसो नै बिसोरबो फैदों नै बायबाय माथो लांफैदों औ दा ओरैहाय माबानिफ्राय फैबाय रायो हौरे बिसोर गिलायखादों फैनोनो
दा बेबायदि आरोखि आं बाजार गेजेराव हाबनानै देखायनोसै दे लाइभआव थाबाय था ओरैबायदि इन्टारेस्टिं दिनैनि बाजारा दे बरिया माथो बस बेरायफैदों दा ओइ लाइभआवसो दंबा नुखाबाय दा ओइ नुवाखिसैबा नुवाखिसैबा सिनायस्लाबाखिसै माथो बिदि फन हरदेरलाबायना होयोरा मानसिफ्रालाय सलिदल' दंखायो मानसिफ्राबो गस्लाफ्राबो ओरैहाय नै मा फानो बै दखानालाय माथो दं ओरै थांनायसै दा एसे जानाय लोंनाय मानसिया दासो फैगासिनो दं आरो गारियाथ' जायगा मोनलायलायै दंखायो नायलाय गारिया अयथासार नैरैबो बायदों जों माथो गस्ला एसे मोजांखामोन होद एभेलेबेल बर'फोरबो दं भुटानिसफोरबो दं एभेलेबेल नै दानि बर'फोर फैलायगौ एसे नायबाय थानो हागोन लोगोफोर दादगारि बाजारनि इन्टारेस्टिंआ मा जात फैनो हागोन भारत भुटान बर्डार नालाय नै फुरा फैखायो नै बिराद दङलै इन्टारेस्टआनो आलादाखा नै गस्लाफ्रालाय थाब्रा खयथा दखान नायनायलै मथा मथि 200थासो दंदां दखानानो बा माखौ लानाय माखौ मानाय बाजाराबो बिराद गिदिर ना गारियालाय पार्किंआनो मोनलायखा ओरैबायदि गारि फैखायो ओइ बुनु कस्तसो दाम दैसो हाय बुनु माथो सालथे दे दा नायदो नै फुरा एभेलेबेल आरो बिथुल बसुमतारी गस्ला गांसे लाबोफ्रा मा जायगानि हाथाय दादगारिनिलै बा नैसा हटेलफ्रा मा जानो गोसो दंजोबो नै गोथाव खायद' माखासे दे नै औरा बायनायनि गोजाखा औलै बिराद दाम माबाखौ बेफोरलाय हटेल गोजाखा नै मा जानो गोसो मोनजोबखायो नुवाखै मा जात बायो नै गासिन परिकमालनि गस्ला आरो बिराद दामि मोनो ओमफ्राय बायो आरो बयबो नै बिराद खस्थ' सिबाय नैबे जिबनाव बेबायदिबो खस्थ' भुगिनानै जानांनाय मानसि दं बाजारा बिराद गिदिरलै गारिया दोननो जायगा गैलायलाय रायो दा सोर थांदों रा है फैजोबदोंलै ओनसोलनि मानसिफ्रा बिथुएल नोंसा ओंखामा हटेलाव इसेबां जानो गोसो 100 फ्लायनि मोनजायोरा ओरै गिदिंनानै ओंखाम हटेल गोजानो बे ओरैहाय आंनि लेफ्ट साइडनिया बिसार खैला मैलाफोराव फैगोन ना फैया फैनोहाय जानोलै आं दा थांगोन खैला मैला बेलासियाव नैबेफोर गासै ओंखाम हटेल गोजा आरोना आं मा मोनजायो एसे सोंनि दे खोनासंनानै ला स्लाइडनो र' नै मा मोनजायो एसे नायनानै लादो नै फुरा नै ना दङ ओमफ्राय नै बेबायदि आरो बेदर दङ ओमफ्राय मा दङ आस्सा बेदर गैया मा बेदर आस्सा नै ओरै जागासिनो आरो ना ओइ नानि नै बेखौ जादों आरो दा बेबायदि आरोखि ना ओरैबो हटेल एभेलेबेल हटेल मा खालामनो गोसो बबाव जाथ्र'नाय मैसो बेदर जानाय ना मा बेदरा मा दं दंजोबखायो दा सेस साफा ओइ खोनाखाबाय दा नै दा बेबायदि आरोखि बाजारा बिराद मोजां भुटानालाय हबनोसै नै गेटआ दादगारि गेलेफु नै फुरा ब्रेन्डेडल' फैलायलै मानसिफ्राबो नै नायनानै लाखा बयबो बेरायफैनो हागोन नै जोंना आसोला जागासिनो हैद माजोंथो जादों
नुखाबाय आदा लाइटसोखा अनो नै फुरा जागासिनो आरो जुथा बाजार माइबा जागोन आरो आदा फुरा फैजोबोलै नांगौमानियानो नोंसा हटेलफ्रा दे आदा जाबाय दा दे ओरै फैजोबोलै मानसिफ्रा गिदिरफ्राबो थोद औ बेसेबांबा गिदिरखारा नै थपलेट नै जागासिनो सेंग्राफ्रा लाइमावसोखा फंबाय नुखाबाय ओइ होनब्लाबो जाखाले होद जुथा दखान मा दखान बेलाय ओरैनो थाबायलाबायनायाव गानग्रा जुथाफ्रालाय बेसेबांब्राहाय जाय जाय लाइभआव दं नायबाय थानो हागोनलै लोगोफोर दे दानस्रि राकेश बसुमतारी बायदो नोंलाय मा बायखो बायथ'वाखैनो आं माबा दामदेरना होलायबायलै ओरैहाय बायथ'वाखै बायगोनसो र' दसेनि उनावहाय बिराद गिदिरखा बाजारा नै कमेन्ट खालाम दे खालामनायला एसे ओरैहाय मानसिया सेंहांदोंथ' ओरै खेबसे हाबनानै ओरै जाहैनोसैलै ने नै बिसोरबो बायदों ने बायखांबाय दा बाजारा बिराद गिदिर दे ओमफ्राय खिन्थु नांगौमानि बुस्थुखौनो मोनजोबखायो भुटान गेटना बैयावनो दङ साखाथियावनो ओमफ्राय बिसोरनो बिराद फैयो आरो भुटानिसफ्रा अयथासार बायफैखायो फिथाइ सामथाइ मोनो नै बा केमेराफ्रासो मा जाखो माथो जुथाबो फानलायथिरा हौरे थांफिननोसैलै ने गारि पार्किंजों नायबाय था लोगोफोर आं एसे मोजाङै देखायखानोसै दे नै दा गारि बाजारा मा होनदों सिखोलाफोरबो मजा दं मानो माथो दङ नै बिथाङाबो दंफैयो गुरखा मास्टारनि ब्रादार दङलै मोजां दं भुटाननिसो एसे गारिया जेरावबो दोननो जायगायानो गैयानो मा थावखाङो ओरैसो थांनांसै जों हटेलाबो हटेल हिसाब सारा हटेल आलि साइड दिन बेफ्रावहाय फुरा मोनजाजोबनो आरो नै मा जानो गोसो गोथावल' दङ बा गारि पार्किंखौ नालेरा नायदोंना नायाखै नालेरा नै आलासिफ्रा बे गल्डन नालेरा नायदोंना नायाखै जाखोरा लाइटखौलाय बे लाइटआव नायनोसै गल्डनखौ बुला जालै ने गारि पार्किंआ नै एभेलेबेल हिसाब साराखा आरोखि लादु जागासिनो मिठासो दिदि आच्छा जागासिनो आरो सोसमा जायोलै थिखोना हटेलानो हिसाब सारा मथा मथि सोरनाव हाबस'नाय आयौ माथो हटेल दं नै ओरैबो दङ अयथासार हटेल थिखांबाय लाइमाव नायरा लाइमाव होन एभेलेबेल गल्डना नायगोमोनलाबायबावनोसो लाइमाव होगासिनो खारा नालेरबा हाब नै मा फानदोंलै हाब ख्रिस्टमास ट्रि मा बायनाय मा मानाय नै सनाफ्रा रेडि दाल' दोनथो आग्ला फाग्ला जिकेटआ 150नि मोनबावबाय ने
Dia pun nyampak. Dari mana? Ini mana kena ni? Ni dari ni. Oh. Misalnya nalar anak ya iya. Nah, astamra Boria lo dong nih. Apa ini? Oh, jika Boria kan 150 kali ni mana nih? Landan ni kau naik dena. Kenapa? Ini jauh ni. Kalau kang saya aku pun naik mungkin ni. Enggak. Naik dena. Misalnya nak iya. Bukan Islam aku nuduh ni. Bukan Islam aku nuduh. Enggak. Kalau yang lalu belum cari diri. Lakrah bodoh mah level ini mama ini. Hei, mati. Boria. Orang lain buat sebenarnya macam pun India alasan ni. Oh. Enggak. Salah le. Anak dia enggak. Hei, kalau dong nak kulah naik nama, kejakan. Ni sini aku dah hiu ni sini ni semua tak naik semua sanian tu ni. Ini. Longkang. Yes. Bor siapa baik kaya. Ali. Ada tinggal lah. Tapi nak kena nak bising. Lah, jali ya nalera. दा लोगोफोर आङो बेबायदिनो बाजारावहाय ओरैनो जास्ट बेरायनो फैबाय ओरैहाय दागगारि बाजारावहाय नोंथांमोनाबो नायलांनो हागोन दिनैनि दागगारि बाजारा माबायदि होद माथो लंपेन्टआलाय खारलाबायनायाव गाननोहाय मोजां रा ओरैनो जास्ट बाजाराव बेरायनो फैदों आङो नोंथांमोनाबो नायलांफानो हागोन भारत भुटान बर्डार दागगारि बाजारा माबायदि जायो जायफ्रा लाइभआव दङ थेंक इउ आंनि लाइभआव जइन जाफैनो थाखाय दा दिनैनि दिनावहाय नायलांनो हागोन आरो लाइभआवहाय नैबेफोरबायदि सिलायबो मोनो नै गावखुबायनोहाय बिराद गिदिर आरो बाजारा मथा मथि बेरायफैदों एसे लाइभ होलाबायदों आं होद आंनि फन नाजोबबाय नै मोजाङै दं दा दे होद जोंबो साहा लोंहैनांसिगोन ने आं उखैबायलै बुनो आदा बेरायलाबायफैदों एसे थोस ओरैहाय बिराद गिदिर बाजार नै सिमोननि इयावरा दागगारियाव बेरायहैनाय हरै गामिखौ एसे होस थाब्रा जालायनायनि ओरै थांजानाय गालै बेरायनो लामा मोना आंबो लाइभ खारा नै फंबाय एसके बड' ब्लग औ थेंक इउ नै दिनैसो गय इउटुबर लोगोबाय दागगारि बाजारा इदिसो ने नै फुरा आरोखि नायनो हागोन आन्दायै बायरोङासैलै आं मोथो गारिया दिजों जों ओरै हाबहैफिननोसैलै जों दहाय फार्स्टआव हाबनाया अबेयावमोनलाय बहायबोमोन मा नैयावसोमोन दा नैयावसोमोन नामाथाय आन्दायलायखायो ओंखाम हटेलखौनो हिसाब सारा प्रिया हेल' होनदों हेल' दिनैहाय दंफैयो आं दागगारि भारत भुटान बर्डाराव आरो बेबायदिनो माबा माबि नायलाबायफैदों गस्ला बायदिसिना लंपेन्ट हेनटेन जास्ट नायनोसो फैदों आरो बायनाय जाथ'वाखै जेनेबा गोबां बायोलै नै सारा सिख्लाफोरै मायै भुटानिसफोर ओरैबायदि एभेलेबेल फैयो नै जोंनि बर'फ्राबो बायो मोजां मोननोबो माथो होद बयबो ओंखाम माइब्रा जाहैनोसैलै नैबेयाव एसे सोंनायहैनि आं साइजआ मा दङ मा दङलै आब'
हरलागासिनो नै मानसिफ्रा माइब्राबो दं माइब्रा गैया रावबो माइब्रा गैयानो बोनो आदा एसे बेरायलाबायनो नै आं लाइमावखा गथा मोनसे गन होआखै नै नै औ आंसो लांबाय दं लाङाखै ओमफ्राय नोंखौ लादों जोंना माने आंनि आब' लोगो मोनदों आं माथो लाखिया माबा लाबाय दा दे नाङाखै दे ओइ दा थफ्लाखौनो बानानै लांना दा नै नायनानै लादो आरोखि मा होनदों DX वाली सीमांता राय आदमी दादा प्लीज ओके थोड़ा बाद में होगा ओमफ्राय दा नायदो आरो नैबेयावबो मोजां दं गोरलैफोरनि जोंनो आसला दे लागावना हो लाइमाव दं एसे लाइमाव दं कुटि दा बे टटेलि बाजार गोजा आरो बेफोरबायदिनो गस्लानि मानि गोजा दा बिराद बायो सोङाखै ओइ रिसि दङनो खामायब्रा सोंखांबाय इयाव ना इयाव दं नामाथाय जों माने ओंखाम माइब्रा जानो लुबैदों आरो ना ओंखाम माइब्राजों एसे बेदरजों माबा बे खामोन दां नै जों दहाय संलांनाया नायनोसै आङो जायो र' आं सोंनायनि दे जादोंथ' नै बिरादनो ओंखाम माइब्रा दं नानि ओंखाम माइब्रा गैया ने ए माबासो दा लकेलसो दा ने इयाव गैयानो हौरिसो दङ दां ना इयाव दं नामाथाय माने ओंखाम माइब्राजों बेदर खाजिजों जानो लुबैदों आरो जोङो फुरा लाइफखा सेसखासै आयै मा जाबावनांगौ जाखो ओंखाम माइब्रा दं गैया आदसा ओंखाम गोजा नैयावहाय दा नायलांदो लोगोफोर दादगारि बाजारा माबायदि दिनैनि दिनावहाय लंपेन्टफ्रा नै बिराद बायगासिनो दङ नै एभेलेबेल सोर फैदों सोर फैयाखै एसे नायनानै लाखा स्लाइडनो मानसिफ्रा अयथासार फन हरलाबायबायलै आंखौ नुनानै बबाव फैदों होननानैहाय होस ओरैलाय खाख्लाय मा ए नायनोसै नायदो दे लाइभसो दंबावोलै नानि डाइरेक्ट दा नायदो नै फुरा आयै माथो गस्लाबो रं नांलाबायजोबखो आंनिलाय नै फुरा बायदों आरो मोजांखौनो मोनोलाय 100-150 खालायनो कुटि दाजु 200 अच्छा खा फकीरा अच्छा ठीक है 100 इधर से जो भी लीजिए 100 खाली 100 ओरैबो दङ नै मोजांथार दङ नै नायनो हागोन माथो मोजां गुदुं गोजां बोथोराव गाननो बिराद मोजां दङ नायलांनो हागोन आरो ओरैहाय गैथ'लालाय नै अयथासार गोबां दङ आरो बेबायदि गस्ला दखानानो 200नि खाथियाव दङ बारासो जागोनदांखि मोजां सानोब्ला दखानानो खालि इदिल' बाजार नै गस्ला लंपेन्ट गुदुं ओइ नोंथां आरो नायदो नै फुरा दङ नै बेनो मोजां औ मोजां एसे लाइभसो होलाबायदो आं नै मोजां
बाजार जाफैदो दे जिरायथ'दो एसे ओरैहाय एभेलेबेल रायनाव सेलायलायखायल' खानाय थाजुलिया ब्लग 14 भिउस माथो लायदों आदा इसोर जास्ट बेरायफैदों आरोना आङो ओरैनो लायनायाथ' लायाखै ओरैनो माने भुटान बर्डाराव थानाय दादगारि बाजारावहाय बेरायफैदों आरो एसे बेरायनो लुबैनानैहाय एक्सप्लर खालामलाबायबाय फैनायजों लोगोसे लाइटबो होबाय दा बिदि आरो माथो जानो मा दं मा गैया एसे नायलाबायनोसै आरोखि जोंबो आं गस्लाखौ बायरोंखायाखिसै आं एफाबांदि दखान फेयोसो मेगना माखौ बायगोन माखौ मागोन मोनो आरोखि आं ओमफ्राय एकदमबारे फेनाय मोनखायो आंनि मेगना माथो बेयावसो मेन बुस्थुआ दंलै नै चाइनिसनि माबाया बिदैयासो होनबावदोलै ना माथो जाखैलाय मा बुस्थु इयो मा मोदका बिदै मोनलोङो ए आदसा दे बाजार नालाय बिदिनोसै औ ओइ से जिल में या हिले गड्ढा जिल में से होना गड्ढा जिल बनो या रहर और सुखरी जिल में या सुखरी और सिम जिल ए दखा में या अच्छा ओरा होकारे आमा हाँ आइफाली मौस में या दादा होकारे दादा बुनु या ए दा नायदो आरो औ ओरै जायनोसै माथो मा La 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 फैयो बिनो औ सोर बायगासिनो दङ मानसिफ्रा जायनो फावा सोरजों थादेरो नै जिउ होगासिनो नै लायसै बायदिरा होजों लांजोबदोंलै माबाफोराव लांफैजोबो गोबां हाब थिग ब उनु थिग ब एसे रायज्लायदेरलाबायनांगौ आं रायज्लायनो रोङालै इसिनि रोंलाथ' लेटबानो जागौ आंजोंहाय एसे भुटानावहाय 6 माससो थाफैनाङा एसे सोलोंनोहाय भाषा सोलोंनोहाय भुटाननि सोलोंनोहाय नै जोंनिया बसा दाबो थांरोङाखै नोंबो थाङो फैदोंद्रा थोलै थाङो फैबावखायाखैसै आरो जोंबो हरैहाय एसे गन्द्रा बिगुर माबालाबायहैनोलै एसे औलै माइब्रा नायदोंमोन सानसु आलथासोआवनो मबाइलफ्रा दामि दामिल' लायोलै बिसोरो ने मोनथ'वाखै फुरा लाइमावसो दंगासिनो मबाइला थिखानाया ओरैबायदि जोंनिया
सनजिखौ लोगो मोनदों सनजिखौ जों गामियाव थानानै फैनाय मानसि जाहैबाय दा नै हाब बेयाव जादों नै फुरानो बेयावथ' माबा गैखानो जोंबो साहा लोंग्रोनोसै ने नों ओंखाम जाबाखै दा अ आं दसेल' थांनोसै दे लोगोफोरलाय बावहाय 30 मिनिट आधा घन्टा जाखाबाय बाजाराथ' बिराद गिदिरखा आङो लाइभखौ दोनथ'नोसै लोगोफोर जायफ्रा लाइभआव जइन जाबाय थाफैबाय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय थेंक इउ दा आङो दङमोन जाहैबाय दागगारि बाजाराव भारत भुटान बर्डार ओमफ्राय दा बिनिनो भिडिअखौ एसे खेबलि खेबनायखौ आं दा होगोन मथा मथि दा बेलासि 5टासोआव हगारसारनोसै आरो फैबाय जेला बाजार बुहुथो खालामनांगोन ओइ माथो इला अमा गोजासो माथो आक्रमन खालामना लाबोबायलै बिसोरो बेफ्रावलाय मा मोनजायोरा जानो सोंनायहैनोसैलै आं मा दङ आब' जोंनाव ओंखाम दङ सावमिन दङ साना दं खाजि दं दाउदै मा खाजिलै बे अमा बिबु ओमफ्राय माबा गैया मा होनोमोनलाय माइब्रा गैया अ से दे माइब्रा गैया नो माइब्रालाय माबा माबि दङ माइब्रा गैया गैनायालाय माबा माबि खाजि खुजिसो दंलाबायो र' नैबे मोसानायाव देनजारलै नानिया नै नायदे बरिया बेयावलाय मा दङ मा जानायखौ दा औ गोथाव नुसिनो मानसिफोर लुबैनायनि मादै माबा गैया माइब्रा हेनथेन फावथेन गैया आइयै नाल' नै दाउदै दं मा दं अमा बेदर मा बेदरसो ने आस्सा दे होमब्ला लोगोफोर आङो दिनैनि लाइभखौ बेयावनो दोनथ'नोसै दे बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय थेंक इउ बाय बाय भारत भुटान बर्डार दागगारि बाजारनिफ्राय